थौ फिनदोहाय बाल, अबेखि फैदोंमोन बिखिनो। नोंसोर गोसोआव दंना आब' दांसो आरो सिदामले? रायलाय रायलाय फैनानै थालखौनो मोनलाय लाङासै आं बबेखि फैखो। माबा दरसि सिथारहाय बे जायगाया, अबेखिमोनहाय? थौदो माबार, नोंसोर लामाखौ सिनायोबा आं लामाखौ सिनायलाहाय। माबा खाथियाव मोसाफोरसो थाफैनाय बायदि मोनलाय लांबाय आं। ज्राव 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 होनलाबायदोहाय माबा गिलु बालुनो। आंबो सिनायाहाय लामाखौ, खिनिसो ओंखारसोबायहाय आं सैथोनोबो। नोंसोर नेथ'दे दसे, आं बै दंफां उनखि खिहैनि। गोजानाव थांनोबो गिलायलाङोहाय आं एफा हाग्रा गेजेराव। नेदे गावरेमा आरो सिदामले। थाब थांना फैहाय बाल, आं गिसोयो हाग्रा गेजेरफोराव थाथाबबाय थानो। है बारा गोजान थांबाय थालाहाय आं, बेयावनो खिनोसै सैथोनोबो गिसोगारोहाय आं हाग्रा गेजेरफोराव। बाबा आयाबो थांदो माथो दहायनिफ्रायनो गैया। आंनि दख'नाखौ अबाव दोनदोंबा आया? गैया नोमाया, नोमा गावरेमामोनजों अमा फिसा नायनो थांदों। हा नोंलाय दोनाखैमोन आइ दख'नाखौ? थां आइ, आंनो दै गिलाससे लाबोनानै नोंनि दख'नाखौ नागिरना लाहायथां। दै गांसोगारदां। आइ आब' दांसो, दाबो जायाखै नामाहाय बाल खिनाया? माबार खिना फैदोहाय बाल आब' दांसो, मोनाथारनोसै। र'हाय दा लामा आन्दायनानै खोमसिथारबा थैबायहाय एसेबां हाग्रा गेजेराव। सिदामले नों गोसोआव दंना अबेथिं फैदोंमोन? आंबो गोसोआव गैलाहाय अबेथिं फैदोंमोन, अबेथिं साहा अबेथिं खोला इखौनो मिथिलासो आं। अबेथिं थांबावगोनहाय? खिनायाथ' खिखांबायहाय सैथोनोबो, दा दैखौसो अबाव मोनबावगोन जि गुसुनो। बे हाग्रा गेजेराव थांनोसैहाय आं, न'आव सहैसिगोन थांनानै। माला जाबावगोनहाय बाल बिनालाय खिनाया? एफा गोबाव बाला बिदि बाददावलायनाय सिरि खाथियाव गसंफैयो, जि गोसा बाददावदों आंहासो। थुदो माबार। आयौ हनै नायनाय सैथोनोबो गिलु बालु मायबा मावगासिनो दंहाय गावरेमा। नायलाय औहाय जिबौसो खोमा, मायबा खावबो गजना थानायसो नुलाय लांबायहाय आं मोदाय बायदि। है बे लामाजों थांलाहाय ना आब', नांगौबा बेलेग लामाजों थांगोनहाय खोमसि जाबाबो। आं माबा बे जायगाखौ गिथावसिनसो मोनलाय लांबायहाय, हास्रि हुस्रिनो। बेलेग लामा नागिरदोहाय बालनि, थांलाहाय अमा फिसा फिसा नायनो। न'आव मोनहैबानो जासिगोन। थौदोहाय सिदामले आब' दांसो, दा मोनाद्रायगोन। आं ओंखायनो हाग्रा गेजेरनि लामाफोरजों फैखाथारामोनहाय, नोंसोरनो लेंबोदों। हनै गिलु बालु नाहरगासिनो दंहाय, माबार थौदो। बेखिनि जायगाखौसो स्रां स्रां मोनबायहां, दासो गेजेरनिफ्राय बाहेराव ओंखारनो हासिगोन खोमा। दासो गोसोखौ रेजें मोनलायथारबाय। औहाय दासो खुलानो रायलायनो मोननाय बायदि मोनबाय आं। थाथ'दोहाय बेवहाय दसे, मेंलाय लांबाय आं। माथो खोमसिसो जाफिनबायहाय बाल आब' दांसो आरो सिदामले। मा जाबावगोनहाय, अबेखि थांगोन? दासो स्रां स्रांथारमोन। औहाय सैथोनोबो बोरै बिदि जाखोथाय दसेनो, दासो स्रां स्रांथारमोन। है बेयाव थाजालाहाय बाल, खारनांसिगोनसो खोमा, जायगायानो खोमसिसिनसो जाथारबाय। आयौ सिथोबा माहाय बेलाय, मा बुस्थु आब' खोनादोंना? मा एसे गिथावथाव आवाजमोन बियो, खोनागोना खोनायाखै नोंसोरलाय आब'? खोनायाखै नामा बाल नोंसोरलाय? जालाहाय खारदोहाय, माबा बारा बारा मायबा मायबिसो गाबखाव सिलायलांबाय। आं खारनो हायाहाय सैथोनोबो, बोरै खारगोन? खारदोहाय थाबाय थाजाला बेयाव। औहाय खारदो माबार, खारदोहाय। लासै खार, गोसा खार। सिदामले मासि लेजि नोंलाय? मासि लेजिथारहाय बाल नोंलाय, फै मांबार मांबार। सिदामले गोसा गोसा खार। गोलैबायहाय बाल गावरेमा सिदामलेया सैथोनोबो। मा गोलैबाय? अबे हा बोरैथो खारनाय बेलाय गोलैलायनायलाय? बाहेरावबो मोनफैखाबाय माथो जोंलाय। दे सिदामले उथिदोहाय, मोनफैबाय दे। एफा गोसा खारो होनना फाफिफोर गिलु बालु जि गोसा गोलैबाय आंहासो। लासै खारनो होबाबो खोनायानो गावसा। देहाय थेवबो बायजोआव मोनफैबायथ' दा हाग्रा गेजेरनिफ्राय सैथोनोबो। थांथारलाहाय आं बे हाग्रायाव। माथो नोंनो खारनो होननानै बुंग्रोदोंमोनलाय, ओंखायसो आंबो खारबाय। बोरैबाबा खारनायाबो मोजां जादोंहाय, बायजोआवबो सफैबाय हाग्रा गेजेरनिफ्राय। दे जेबो जायाखैबा सिदामले गोलैदोंबाबो। दे होमबालाय रायजोफोर, भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। आरो नायजोबनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय बयनिसिमबो। बेजों लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, कमेन्ट खालाम, साबस्क्राइब खालाम रायजोफोर। गोजोन्थों।